हेल' लावदुम खोनासं माबा नों मार्केटाव थांदोंमोन ना बिदिबा नों वाइन शपनिफ्राय ब्लेन्डार फ्राइड आरो रयेल स्टेक मोनसे लानानै फैखा नङा थाबनो फै आं नेनो हानाय नङा नोब्बा खर'नि साला काबेर सिंह आया घर से दारू निकाल आंनि फ्रिजनि जौखौ सोर लोंनांगौ माबालै बाबु आं लोंदोंमोन एसे आंखौ निमाहा होदो नोंखौ बेटि आंखौ जौ फाग्ला नों सोर आं लोंनो नाथाय बे आंनिसो खोथा थां अल मं मोनसे लाना फै माबार जालालै आया गुसुथारलै बै डाक्टरनि थाखायनो जादों बेफोर र' आं बै साला सुवा डाक्टार मा मुलि गोरोन्थि जाबायलै फंबाय नै लिभारनि जायगायाव किडनिनि सल्भ खालामबाय आं साला नोंनि थाखायनो पेन्टआव आं आइस सोना लादों बेफोरखौ मा बुंनो नागिरदों बेफोर आंनि दाय नामा हा दा सैमा दोन सालाय आं सासे सार्जनमोन आं बिरि सिगारेटबो सोबामोन आरो आं जौबो लोङामोन जौ लोंनायखौ नोंसोर नोम्फानिफ्राय सोलोङा नोंसोर नोम्फानिफ्रायनो सोलोंदों आं गाबा बलजों गन्थं जुग्रुब सालानि हामारगोनथ' दे बिदिब्ला गल खालामना दिन्थिग्रोलाय आरो जुदि खालामनो हायोना हिजरा जानानै टिकटकआव मुजरा खालामनानै दिन्थिगोन आं ए काबेर हिन्जाव सिखाव ए टिमा टिकटक हिजरा साला आं जुदि आगसि आखाइजोंबो मोनसे सार्कोल बानायोना अब्ला बेयो मोनसे जिर' जागोन बे नोंथांमोननि सेराव जाय गसंना दं बेबो सासे जिर'निनो एग्जाम्पल मेडिकेल प्रफेसनाव जाय गावनि रागाखौ दबथायनो हाया बे प्रफेसननि थाखाय नट एक्सेप्टेबल सार जों माबा फुटबल मेट्सआव नांलायाखैमोनथ' नोंथाङा गोसोब्ला आंखौसो फोरोंनो फैदों ना आंनिख्रुइ बांद्राय मिथिग्रा जाबाय नोंहा लावदुम नों दसे सिरि थाथ'गोन ना सार नोंथाङा नोंनि बुंनायखौ कन्टिनिउ खालाम वाट आरो बुंबावनोसो होदों कलेजनि रिपुटेसनखौ मानो एसेबो सानासै कलेजनि सिनियरानो बेबायदि खालामनानै दिन्थिब्ला माबोरै जानांगौ फोरखौ बादो दायो मा क्लासनि पिरियड दं ड्रयिं वेडिं मेहेन्दिनि नेक्स्ट क्लासआ बेनो थ' बिदिब्ला आं फोरोंगोन ना नोंखौ हेल' सोर बुंदों सोर टाच खालामनांगौ आंनि गार्लफ्रेन्डखौ थाथ' नों सालाब दा गाबसै लिसना दा गाबसै आं दंना नोंखौ बिब्दि बुंनो हाग्रा जाबाय बियो र' बिखौ आं नायगासिनो दं थांलाय नों फ्रेस जाना लाहैग्रो घन्टानि उनाव ओइ सैमानि फिसा साला सैमानि फिसा आंनि गार्लफ्रेन्डनि सायाव मानो कमेन्ट खालामनांगौ नों साला सैमा बे खुगाखौ सिगारेट सोबनोल' लाखि बै आंनि गार्लफ्रेन्डखौ रस्ट खालामनो थाखाय नङा नैबे फान्थानिसो गार्लफ्रेन्ड बियो आरो जुदि बिहा माबाफोर जायोब्ला ना आं दं नोंनि अनगा रावबो जानो हाखाया अन्नाय आङो नोंनि थाखायनो लुपावो इसोर थांस' नोंजोंनो आंनि जोनोमा नों आंनिनो जाखाबाय बेसे सिंगल लाइफै थाबावना आरो गार्लफ्रेन्डबो बानायनो हाला सासेबो एसेबां जब नागिरब्लाबो मोननोनो थांला नोंसोर सानैनाथ' सेटिं जाबायनो आंजोंसो मा जाबावनांगौ बोरै मांग्रां जाबाय सिरिथा एसेबां थाबनो हार मानियो बैसोआनो बेसे जादोंथाय नोंना लाइफआव मावनो थाखाय आरो गोबां खामानि दंबावो माबा कबिर हाबा खालामनाय बाथ्राया मा जाखो हे व्हाट्स रं विथ यू खालि सानफ्रोमबो मोनसे बाथ्राखौनो बुंबाय थायो मा आं बहाबा थैना थांगोन मा गासैबो नोंनि बायदिनो जानांगौ फेमिलिनिबोथ' बाथ्रा दंना ना गासैबो दायनि थाखाय आंनो रेसपन्सिबल जानांगौ फालतु आंकोल आं नोंसाजोखौ मोजां मोनबायमोन थार गोसो गोरबोजों आरो बिबो आंखौ मोजां मोनो बेखायनो आं बिखौ जुलि लानो सानबायमोन आंकोल आंखौ सोबानायनि सिगां नोंथाङाथ' खनसे सानना नायग्रोनो आरो आंखौसो सानना नायग्रोनो होदों ना आरो आंनि फिसाजोनि सायाव नोजोर होग्रा दा ओंखारलांसै मा नंबाय नोंथाङा आंखौ सिनायाखै नोंथाङा बिनो आं सोर नों आंखौ मोजां मोनो नों आंखौ हाबा जानो सानदों अब्ला नों नोंसाखौ कनभिन्स खालाम प्यार किया तो डरना क्या अखा नायै फुङाव आंकोल नोंथाङा खनसेबो साननानै नायना जों सानैनि मोजां मोनलायनाया बेसे गोथौ
नाय सेंग्रा नों मोनसे बाथ्राखौ खोमा होनानै खोनासं बे आंनिसो फिसाजो बेनि बाथ्राखौ आं सानगोन आं थासान्दियाव बेनि हाबायदि नोंदो जानो हागोन बे माब्लाबाबो जानो हाया कबीर खोनासंना नोंनि आंनि हाबायादि जागोन बेखौ नोंनिनो अन्थाइ बिखा बिफाया माब्लाबो गनायखाया कबीर आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा बायफ्लेलाङो गोसो आंनि नंखाय अननायाव नोंनिनो महरा गोसोखौ आंनिसो गाबो माबोरै बावगारनो बै नोंनि रादाय होनायखौ